खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गोदान बोसोरनि गिबि सानावनो मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय, जेराव साद' लाइमोनफोरा जायगायावनो अबथिरा जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला गोदान बोसोरखौ रंजा बाजायै बरायनो थाखाय इन्डिग' कारजों पार्टी जानो थांनाय सा-8 लाइमोनफोरा जौनि निसायाव गारिनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैनि गिबियाव लामानि डिभाइडारखौ सौख्रांनानै उनाव फांसे दंफांआव सौग्रावो। गारिनि गोख्रैथिया ओरैबायदि गोसामोनदि गारिया डिभाइडारखौ सौसिलांनानै दंफांआव सौग्रावनायनि उनाव थेर-बेथेर जाजोबदोंमोन, जेराव साद' लाइमोनफोरा गारि सिङावनो नाख्रेबजानानै जायगायावनो अबथिरा जिउ खहा जायो। बे जाथाया झारखन्ड रायजोनि सिङाव थानाय जामशेदपुरनि बिष्टुपुर ओनसोलाव जादोंमोन। बे खौरांखौ मोननायनि उनावनो जाथायसालियाव पुलिस बिफाना फैनानै थैनाय सुबुंफोरखौ गारि सिंनिफ्राय दिहुननानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरो आरो गोब्राब थासारियाव जोखोम जानाय सानै लाइमोनफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरो। थैनाय साद' लाइमोनफोरखौ जामशेदपुरनि गुलुबडांगानि थागिबिमोन होनना मिथिना मोन्दों। दा बे जाथायखौ लानानै जामशेदपुर पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दङ। जाय समाव बुहुमनि गासैबो रायजो-राजाफोरा गोदान बोसोर 2024 मायथाइखौ रंजा-बाजायै बरायगासिनो दंमोन, थिग बेबादि समावनो भारत हादरनि अख्रांमा नायबिजिरसंग्रा आफाद इसर', थामहिनबा इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशनआ मोनसे अख्रांमा मिशनखौ जाफुंसार खालामनानै जारिमिन खालामनो हादों आरो हादोरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। इसर'आ मैया अख्रांमा फारसे एक्स-रे पोलरिमिटार ग्रहसा, सुंद'यै एक्सप'साट मिशनखौ लन्च खालामो। बे एक्सप'साट मिशनखौ आन्ध्र प्रदेश रायजोनि श्रीहरिक'टायाव थानाय सतीश धवन स्पेस सेन्टारनि लन्च साइटनिफ्राय PSLV-C-58 रकेटनि दारै अख्रांमा फारसे दैथायहरनाय जायो। इसर'नि चिफ डक्टर ए समानाथ बिथाङा फोरमायनाय बादिब्ला एक्सप'सेट ग्रहसाजों लोगोसे गासै 10 ग्रहसाफोरबो दैथायहरफानाय जादों। बे एक्सप'सेट ग्रहसाया अख्रांमायाव सौहैनानै अख्रांमायाव थानाय ब्लेक हल आरो हर अखोरांनि बयनिख्रुइ गोजोंसिन हाथरखिफोरखौ नायबिजिरगोन, जाय खामानिखौ दिनैसिम जथाय हादोर आमेरिका बादि हादोराबो नायबिजिरनो हायाखै। बे एक्सप'सेट मिशनआ अख्रांमायाव गासै 5 बोसोरसिम खामानि मावबाय थागोन आरो इसर'सिम गोनांथार खौरां दैथायहरबाय थागोन होननानै फोरमायो बिथाङा। 2024 मायथाइ जानायनि उनावनो थामहिनबा मैया फुंनि समाव गौहाटीआव गासै 200 खान इलेक्ट्रिक बासखौ सालायजेनबाय होनना मिथिनो हादों। गौहाटी सहराव 200 खान बासखौ मैयानिफ्राय खारजेनबाय होनना मिथिना मोन्दों। बे इलेक्ट्रिक बासनि गाबा जाबाय गोथां गाब। गौहाटी सहराव बे इलेक्ट्रिक बासखौ आसाम सरकारा गिबियै गौहाटी सहराव खारहोजेनदों, मानोना गौहाटी सहरनि बारहावाया गोबां गाज्रि जालांगासिनो दं। बेखौ नोजोर होनानैनो आसाम सरकारा इलेक्ट्रिक बासखौ गौहाटीआव खारहोनाय जादों होनना मिथिना मोन्दों। बे 200 खान इलेक्ट्रिक बासनि मादाव 100 बास गारिखौ हाइ रेन्जनि बास आरो गुबुन 100 खान बास गारिखौ ल' रेन्जनि बास होनना मिथिना मोन्दों। बेजों लोगोसे इलेक्ट्रिक बासफोरखौ चार्जिं खालामग्रा चार्जिं स्टेशनफोरखौबो मैया बेखेवनानै होनाय जाबाय। बे बास गारियाव गाखोग्रा पेसेन्जारफोरा भाराखौ 10 रां होनो नांगोन होनना मिथिना मोन्दों। गौहाटी सहराव मैयानिफ्राय 200 खान इलेक्ट्रिक बास गारिखौ खारजेननो बिथोन होबाय आरो फैबाय थानाय समफोराव 200 खान बास गारि होबावनाय जागोन होनना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला गौहाटी सहराव 500 खान इलेक्ट्रिक बास होखांनायनि उनावनो डिजेलजों खारग्रा गासैबो बास गारिखौ बन्द' खालामनानै होनाय जागोन होनना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आरो फैबाय थानाय 2025 मायथाइनि गेजेराव गौहाटीआव इलेक्ट्रिक बास गारिखौल' बाहायनो थांखि लानायखौ नुनो मोन्दों। थारैनो फैबाय थानाय समफोराव डिजेलजों खारनाय गारिफोरखौ गौहाटी सहराव बाहायजायै एबा बन्द' जानो थांगासिनो दं होनना मिथिना मोननाय जादों। जापान हादराव मैया 7.6 मेगनिटिउडनि गिथावना बांग्रि मावदोंमोन। बे बांग्रि मावनायाव गिथावना सुनामि जानो हागौ होनना जापान हादराव वार्निं होनायखौ नुनो मोन्दों। जापाननि न'टो होननाय जायगायाव 5 मिटार गोजौ दैनि वेभबो फैनो हागौ होनना मिथिना मोन्दों। लोगोसे जापाननि निशिगाता आरो तयामा बे मोननै सोहोराव 3 मिटार गोजौहालागि दैनि वेभखौ जागोन होनना जापान हादोरनि बोथोर बिगियान बिफाना फोसावनानै होदों। बेनिखायनो जापान
हादरनि सुबुंफोरखौ गोजौ एबा बोरि जायगाफोराव थानो खावलायदों। साननो गोनां बाथ्रा दि बुहुमाव मैयासो 2024 मायथाइनि गिबि सान हाबजेनदों। नाथाय बे समावनो गिथावना सुनामि जागोननि खौरांखौ मोननो हादों जापान हादराव। तामुलपुर रेन्जआव गोदानै डिपुटि रेन्जारनि बिबान आजावबाय कामेश्वर बर'आ। गोबाव 12 बोसोर मानास माहारियारि हाग्रामानि भुयानपुरा रेन्जआव आइसि रेन्जार महरै बिबानाव थानानै मावबोबाय थादोंमोन कामेश्वर बर'आ आरो आइसि रेन्जार महरै बिबान मावबोबाय थानायनि उनाव मैया तामुलपुर रेन्जआव गोदानै डिपुटि रेन्जारनि बिबानखौ आजावबाय बिथाङा। बिथां कामेश्वर बर'आ मिथिंगानि जिब जुनार बायदिखौ रैखाथि होनायजों लोगोसे बर' हारिमु सिबिनायाव गावखौ बावसोमबोनायनिफ्राय एसेबो दोरद बोआखै होनना मिन्थिनो हादों। बेबायदिनो मैया तामुलपुर रेन्जनि डिपुटि रेन्जार साम बसुमतारी बिथाङा पस्टिं जानायनि उनाव गोदानै डिपुटि रेन्जारनि बिबानखौ कामेश्वर बर' बिथाङा आजावनानै लाबाय। सिगांनि तामुलपुरनि डिपुटि रेन्जार साम बसुमतारी बिथाङाबो दिनै मुसलपुर रेन्जआव जयेन जाहैसिगोनखौ मिन्थिना मोन्दों। सिनाय मोनै 50 बोसोर बैसो सासे आइजोनि गोथै सह मोन्दों। गसाइगाव महकुमा सिंनि सुगुनहारा गामियाव मैया गोदान बोसोरावनो सिनाय मोनै आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला भावरागुरि पुलिस आउटपस्टनि सुगुनहारायाव थांनाय मोनानि 8 रिंगासो समाव आइजोनि गोथै सहखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनानै भावरागुरि आउटपस्टआव खौरां हरो आरो गोथै सहखौ कक्राझारसिम पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होनना मिथिहोदों। बोखांनो हानाय गोथै सहखौ नाथाय दासिमबो सिनायथिनो हानाय जायाखै होनना मिन्थिना मोन्दों। थांनाय दिसेम्बर दानाव मिरु सोरखारा सरासनस्रा गारि ड्राइभार, ट्राक ड्राइभार आरो बास गारि ड्राइभारफोरनि सायाव मोनसे हिट एन्ड रान आयेन दानानै होदोंमोन। बे आयेननि बादिब्ला ट्राक गारि आरो बास गारिनि ड्राइभारफोरा सोरखौबा एक्सिडेन्ट खालामनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमायोब्ला 10 बोसोरनि जेल आरो 7 लाख रांनि जुरिमाना होनांगोन होननानै मोनसे गोदान आयेन दानानै होनाय जादोंमोन। बे मिरु सोरखारनि गोदान आयेनखौ लानानै हादोरनि दाब दाब रायजोनि बास गारि आरो ट्राक गारिनि ड्राइभारफोरा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय नुनो मोन्दों। बिनि लेखायै मध्य प्रदेश, हारियानानि इन्दुर, लखनौ, जबलपुर आरो गोबां रायजोनि ओनसोलफोराव बे मटर भेहिकल एक्ट 2023 खौ बोखांना लाफिननो नांगौ होननानै गोख्रों सोमावसारदों आरो बे आयेनखौ मिरु सोरखारा बोखांनानै लाफिनाब्ला हादोर नाङैनो सिमा गैयै समसिम साखा बन्द खालामना होनाय जागोन होननानै बुंदों बिथांमोना। मख'नो गोनांदि सोरबाफोर सरासनस्रा कार, ट्राक आरो बास गारि सालायगिरि बिथांमोना एक्सिडेन्टफोर खालामोब्ला जाथायसालिनिफ्राय खारखोमानायनि सोलाय जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालिसिम लांनो नांगोन। अब्लाना आयेननि दारै साजाया एसे खम जागोन होननानै बे आयेनाव लिरनाय दं। मिरु सोरखारनि बेबादि गारि सालायना जिउ खुंग्राफोरनि सायाव गोरा आयेन खालामनाया मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना एसे साननानै नायनो हागोन। 2024 गोदान बोसोरनि गिबि सानाव मैया आसामनि गिबि मन्थ्रि ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय माखासे आसानि खोथा बेखेवना होदों। गिबि मन्थ्रि बिथाङा मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रायजोफोरनि थाखाय माखासे खौरां फोसावनानै होदों। ड हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुंनानै 2024 मायथाइयाव सरासनस्रायै रायजो राजाफोरा मोननो हागोन बायदि बिथांखि आरो खाबुफोरखौ फोरमायनानै होदों। आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला 2024 मायथाइयाव रायजोनि 1 लाख नखरनो सरकारि न' होनाय जागोन आरो फैबाय थानाय 28 फेब्रुवारिनि सिगां रायजोनि 6 लाख नखरफोरनो सरकारि न' होबावनो थांखि लाबावदों। बेजों लोगोसे 28 फेब्रुवारि खालि रायजोफोरनि थाखाय गौहाटी साहा गौहाटी दालांनि फोनांजाबनाय मोनसे दालांखौ बेखेवना होनाय जागोन। 2024 मायथाइयाव रायजोनि सोलोंथाइ बिथिङाव रायजोनि गोनांथार बोसोर जागोन आरो बे बोसोरावनो गासै 500 गोजौ फरायसालिखौ गोदान महर होनायजों लोगोसे बैसागो फोरबोनि सिगां गासै गं 200 खान गोजौ फरायसालिबो लुनायनि खामानिखौ जागायगोन। बेफोरनि अनगायैबो हादराव नांगौ जानाय बायदि बायदि गोनां खामानिफोरखौ 2024 मायथाइयावनो मावफुंजोबनानै होगोन होननानै फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा।
मैया गोदान बोसोरनि सानावनो मोनसे दुखुनांथावना जाथाया जानानै थाङो। सासे बिहामजोआ बिखुनजोनि उदखारखौ सहायनो हायैयाव गावखौनो फोथैनानै लादों। मोनथिना मोननाय बादिब्ला कसुवाथानानि बेन्दोङाव थानाय बेरोङाति गामियाव बे जाथाया जादों। रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो माजना बेगमखौ बिखुनजो हासिना बेगमा देहायारि आरो मेलेमारि साजा होबोदोंमोन। माजना बेगमनि फिसाय शरीफुल इस्लामआ गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैयोमोन। फिसाया न'आव गैयैखौ खाबु लानानै बिखुनजोआ माजना बेगमखौ बांसिनै देहायारि साजा होनायनि जाउनावनो माजना बेगमा सहायनो हायैयाव थांनाय रबिबारखालि गावनि बिमानि न'आव खारबोदोंमोन। माजना बेगमा नाथाय बिखुनजोनि उदखारखौ सहाय हायैयाव गावनि गथ' सानैखौ नागारलांनानै गावनि बिमानि ओंखाम संग्रा न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै गावनि मोदोमाव थाव लगायना गावखौनो अर लगायना फोथैना लादों होनना मिन्थिना मोन्दों। ओरैहाय बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमोनांदों। दा बे जाथायखौ मोनथिना पुलिसआ माजना बेगमनि बिखुनजो हासिना बेगमखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होनना मिथिना मोननाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।